हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि थाखाय मोजां खबर सफैदों लोगोफोर नोंथांमोना थाबैनो एप्लाइखौ खालामनो हासिगोन ग्रेड 3 आरो 4 आव दा बेयाव भेकेन्सिया लांदां जाना दङ 666 दा बेनिनो मोनसे रिभिउ मिटिं जाबाय नोंथांमोना रिभिउ मिटिंनि आपडेटखौ नायनो हागोन बेनिफ्राय लोगोफोर बेयाव मोनसे पर्टेल लन्च खालामनायनि खोथा होबाय बे पर्टेलाव जोङो एप्लाइखौ खालामनो हासिगोन जेब्लानोखि अफिसियेल मोनसे नटिस फैयोना जे पस्टआ ओंखारमारबाय एप्लाइ जासिगोन होननानै अब्ला जोङो लोगो लोगो बे पर्टेलाव जोङो एप्लाइखौ खालामना लानो हागोन आरो लोगोसे बे पर्टेलाव थांनानै जों गासैबो आपडेटखौ नुजोबसिगोन लोगोफोर दा बेनो जोबोर मोजां खबर सफैदों ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय दा बेयाव बे पर्टेलनि नामा थागोन होनना बुंदों लोगोफोर इनिरिक्सान दा बेयाव नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ नायना लानो हागोन जे सोर सोर एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे मा मा पस्ट ओंखारमारखो बेयावनो गासैबो डिटेल्सआ थागोन दा बे आपडेटखौ सोर होदों आरो माब्ला लन्च खालामगोन नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोननो भिडिअखौल' नायलांजोबदो दा बेनिखायनो जों जागायनोसै गोबाव खालामलिया दा जोङो सिगाङाव थांनोसै ससियेल वेलफेयारनि अफिसियेल वेबसाइटआव लोगोफोर दायो लोगोफोर आं फैबाय बे socialwelfare.assam.gov.in जों बेयावनो एप्लाइ खालामनो हायोमोन सिगाङाव आरो दाबो खालामनो हाथ'योमोन नाथाय लोगोफोर गोदान पर्टेल लन्च खालामगोन होनना बुंदों दा बेयाव जों एप्लाइखौ खालामनांगोन नाथाय बेयावबो थागोन थानाया अब्लाबो नोंथांमोना पर्टेलाव बांसिन आपडेटखौ मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना पर्टेलाव भिजिट खालामबाय थानो हासिगोन दा बेखौनो सोर होदों जों गासैबो सावरायगोन दा जों अफिसियेल नटिफिकेसन नायनोब्ला जों बेयावबो नायनो हायोमोन लोगोफोर नोंथांमोना फैनानै नायनो हायोमोन दा बेखायनो गाहायाव बोख्लायनानै नोंथांमोना नटिफिकेसन्स नुनो मोन्दों बेयाव आं थुनोसै दायो दा बेयाव थुनाय लोगो लोगो दायो जेबो आपडेट गैथ'वा जे पस्टआ ओंखारमारबाय होननानै जेब्ला ओंखारगोन नोंथांमोना आंनि चेनेलाव आपडेटखौ मोनखागोन बेनिफ्राय आं जास्ट नोंथांमोना बे कन्टेन्टखौ लाना फैनाय जाहोना बेनो जे पस्टआ गासै लांदां जाना दङ 666 ग्रेड 4 आरो 3 थागोन जेराव नोंथांमोना मिनिमाम 8 पास जानाय लोगो लोगो ग्रेड 4 आव एप्लाइखौ खालामनो हायो दा बेनिखायनो जायफ्रा नोंथांमोना 8 पास जादोंना नोंथांमोना मार्कशिट आरो सार्टिफिकेटखौ रेडि खालामखादो दानिया जों नैबे नटिफिकेसन नायोब्ला बेयाव मोनसे डिपार्टमेन्टेल्स दङ बेखौ जोंनो नाङा मानोना बेयाव जोंनि नङा गोदाननि दानिया बे आपडेटखौ सोर होदों जों नायनोसै लोगोफोर आरो माब्ला खालामखो बेखौ नोंथांमोना नायदो दानिया बे आपडेटखौ दानिया लोगोफोर आं टुइटाराव फैबाय नोंथांमोना बेखौ नायनोब्ला टुइटाराव फैनांगोन आरो बे आपडेटखौ होदों फाइनान्स मिनिस्टार आरो लोगोसे ससियेल वेलफेयारनि मिनिस्टार अजन्ता नियक बिथाङा होबाय जे मोनसे पर्टेल लन्च खालामसिगोन दा फाइनालि नायदो नै लोगोफोर बेयाव टारगेट लाबाय थांखि लाबाय जे मोनसे वेब पर्टेल लन्च खालामसिगोन आरो बिनि नामा थागोन इनिरिक्सान दा बेयाव नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन दा बेयाव बुंदों नै लोगोफोर रिभिउ मिटिं जाबाय दिनै दा बेयाव मोनसे वेब पर्टेल बेयाव जागायसिगोन बा लन्च खालामसिगोन बेयावनो लोगोफोर गासैखौबो मनिटर खालामसिगोन जे ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टखौ मा ओंखारदों मा ओंखाराखै आरो बेसेबां पस्ट एबा साख्रि ओंखारगोन बेयावनो नोंथांमोना मोनग्रोबाय थागोन आरो लोगोसे एप्लाइखौ बेयावनो खालामनो हागोन दा जेरै जों एसएससिखौ उमां एप होननायाव जोङो एप्लाइ खालामनो हायोना थिग बेबायदिनो जों पर्टेलाव जोङो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेयाव नै लोगोफोर रिभिउ मिटिं जाबाय बेयाव लिरनाय होखादों जास्ट 1 आवर जाबाय बेखौ होनाय आपडेटआ दा बेयाव बुंदों लोगोफोर मनिटर खालामसिगोन आरो बे पर्टेलनि गेजेरजोंनो बिनिफ्राय बेयाव लिरदों ट्रान्सफार पस्टिं आरो निउ रिक्रुटमेन्ट लिरनाय दङ बिनिफ्राय अंगनबादि सेन्टार्स लुफुंगोन गोदानै बिनिफ्राय एनजिअआव माखासे साख्रिबो ओंखारो ससियेल वेलफेयारनि माखासे प्रजेक्ट थायो जेरै फसान बेफोरबायदि थायो नोंथांमोना बेफोरबायदियावबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा भेकेन्सिया रेगुलार ओंखारगोन लोगोफोर गासै 666 ओंखारगोन थ' नोंथांमोना बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो जोङो बे इनिरिक्सन होननाय मोनसे पर्टेलाव जोङो भिजिट खालामबाय थानो हासिगोन मा मा पस्ट ओंखारदों बेयावनो गासैबो डिटेल्सआ थागोन बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जेब्ला पस्टआ ओंखारगोन अब्ला लोगो लोगो आं नोंथांमोननो आपडेटखौ होगोन थ' बेखायनो नोंथांमोना चेनेलाव भिजिट खालामबाय था आरो नोंथांमोना बे पर्टेलाव नोंथांमोनाबो नायबाय थानो हागोन दा नै नोंथांमोना नैबाव माखासे नुदों स्क्रिनशट बादि बेयाव होनाय दङ बे नै नोंथांमोना वेलकाम टु बेबायदि दङना ससियेल वेलफेयार बिदि ओंखारगोन आरो जोङो मोनगोन लास्टआव जों जेब्ला बेखौ डाउनलड खालामगोन एबा जों बे पर्टेलाव थांगोन दा बेनिखायनो जोङो बेयाव रेजिस्टारबो खालामनांगोन आरो थ' बेबायदि जों मोनगोन उनाव जेब्लानोखि बे साक्सेस जागोन दा बेयो फाइनालि रिभिउ जाखाबाय एपखौ माने बे पर्टेलखौ लन्च खालामखासिगोन नोंथांमोना बेयावनो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो आपडेटखौ मोनबाय थागोन जे बेसेबां साख्रि ओंखारमारखो बे पर्टेलाव जों गासैखौबो मोनगोन ओमफ्राय गाहायाव लिरबावदों बिराद मोजां लिरदों लोगोफोर जे ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टखौ मोजां खालामसिगोन स्ट्रं खालामसिगोन जायफोरा साख्रि मावखानाय बिथांमोनखौ स्ट्रिक्ट एक्सन लागोन होनना बुंदों जायफोरा कारापसन खालामगोन थ' बेखायनो लोगोफोर नोंथांमोना मोजाङै रेडि जादो जे मोजाङै साख्रि मोनगोन जायफ्रा एग्जामनि थाखाय रेडि जागासिनो दङ नोंथांमोना रेडि जाबाय थादो आरो मोजाङै एग्जाम लिरदो बेनिफ्राय लोगोफोर साख्रियाथ' ओंखारखासिगोन गासै 666 लांदां जाना दङ दा बेयाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो
गोदानै फैदोंब्ला चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो दाबाव मानोना साख्रिनि आपडेटखौ नोंथांमोना आंनि चेनेलाव मोनबाय थागोन। बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेल।